हेलो लोगोफोर गुड इभिनिं दिनै प्रमद बर' थगायसुलानि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप फुल नायबानो जाबाय रायजो राजाफोर अलमोस्ट 3 इयार्स रानिं जाबाय दिनैनि दिनाव रायजो राजाफोरनि जेबो उन्नयननि जेबो खामानि मावनो हायाखै न' गंसे आयवाय न' होनो हायाखै जेबो होनो हायाखै बिथांमोना बुंदोंमोन इलेक्शन जायैनि सिगां बा इलेक्शनाव देरहाखांनायनि उनाव पावाराव फैयोब्ला रायजो राजाफोरनो सरकारनि न' बां होगोन आरो इउपिपिएलखौ माने हा संरैखा एबा जोंनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय रायजो राजाफ्रा इउपिपिएल सरकारखौ भट होनानै देरहाहो होननानै रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन। दिनै पावाराव फैनानै नोंथांमोना रायजो राजाफोरनि मा खामानि मावखो? दिनैनि दिनाव प्रमद बर'आ ओरैबायदि थगायसुला जोलैनि हांगार बियो। दिनैनि दिनाव माने मेलेम बराफोरजों प्रमद बर'जों केमिकेल बन्डिं जालायगासिनो दं। बिनि मिनिंआनो जाहैबाय माने एट्राक्शन जालायगासिनो दं। बिथांमोननि एट्राक्शना उइथिन 3 इयार्स एबा आफ्टार 3 इयार्सनि उनाव बिसिनि जि केमिकेल बन्डिं जागासिनो दं बे जोबस्रांगोन, डेस्ट्रय जागोन। आरो मोनसे खोथाया रोखाबाव दिनैनि दिनाव प्रमद बर'नि O2आ जाहैबाय आबसु आरो आबसुनि O2आ जाहैबाय प्रमद बर'। दिनै बिथांमोना अक्सिजेनखौ गावजों गाव ट्रेन्सफार खालामलायगासिनो दङ। बिथांमोननि अक्सिजेननि टेंकिनि जेला अक्सिजेना जोबगोन अब्ला बिथांमोना आरो गुन्दै गैला।